फरायबाय लोगोफोर गासैखौबो दिनै जोङो सावरायगोन मोनसे संबिजिरारि आयदानि सायाव दिनै BTC आव गभर्नर रुला मा जाहोनाव फैखो बियो सरासनस्रा माबायदि फैयो जेसे हायो गोरलै रावजों आं नोंथांमोनखौ बुजायनो नाजागोन जायफोरा गामियाव थायो गामियारि सुबुंफोर संबिजिरनि बाथ्राफोरखौ फरायनो रोङा बिथांमोननि थाखायसो आङो नैबे भिडिअखौ बानायदों जायफोरा कन्स्टिटिउशनेल एक्सपार्ट संबिजिरनि बाथ्रा मिथिगौ जायफोरा बेफोरबायदि नियम नीतिनि बाथ्राफोरखौ रोखायै बुजिगौ बिथांमोननि थाखाय आंनि भिडिअआ इम्पर्टेन्ट जानाय नङा स' नैबे भिडिअआ इम्पर्टेन्ट जागोन सिम्पोल मानसिफोरनि थाखाय जायफोरा गोजौ सोलोंथाइ गैया बिथांमोननि थाखाय आङो जेनेरेलि बानायदों बेनिखायनो आङो जेसे हायो गोरलै रायज्लायनाय रावजों गामियाव रायज्लायनाय सरासनस्रा सोलिबाय थानाय रावजों गामियारि रावजों बुजायनो नाजागोन स' खोब हाइलि माने ओंथिगोनां लिटारेरि थुनलाइयारि बा कन्स्टिटिउशनेल संबिजिरारि राव बा सोदोब बाहायनानै आङो बुजायनो नागिराखै जेसे हायो सिम्पोल गोरलै बुजि मोननाय बायदि आङो बे गभर्नर रुला जोंनि BTC आव बोरै जानो मोनखो बेनि सोमोन्दै बुंनो नागिरदों फै जों बेबायदिब्ला जोंनि भिडिअखौ जागायजेननि दाना लोगोफोर जोंनि हादोरा भारत हादोरा डेम'क्रेसि माने फोरजाखान्थिब्लाबो नाथाय हादोरनि आरो रायजोनि गभर्नर एबा रायजो बेंगिरि आरो हादोरगिरि माने प्रेसिडेन्ट बै सानै मानसिनो माने बिसोर सानैनि पावारा समान कम्पेरेबल माने स्टेटआव कन्स्टिटिउशनेल हेड संबिजिरारि लिडार संबिजिरनि बिगोमा होननानै रायजोआव गभर्नरखौ बुंनाय जायो आरो हादोर नाङै माने मिरु सरकारनि संबिजिरारि बिगोमा होननानै प्रेसिडेन्ट एबा हादोरगिरिखौ बुंनाय जायो दानिया जोंनि हादरा राजानि खान्थि नङाब्लाबो फोरजानि खान्थिब्लाबो बे भारत सरकारनि प्रेसिडेन्ट एबा हादोरगिरि आरो स्टेट एबा रायजो सरकारनि रायजो बेंगिरि बे सानै मानसिनो राजानि बायदि गोहो होनाय जादों बेनिखायनो बिसोरखौ कन्स्टिटिउशनेल हेड होननानै बुङो माने संबिजिरनि बिगोमा होनना बुंनाय जायो स्टेटआव रायजोआव गभर्नरखौ कन्स्टिटिउशनेल हेड एबा संबिजिरारि बिगोमा आरो हादोराव कान्ट्रियाव प्रेसिडेन्टखौ संबिजिरारि बिगोमा होनना बुंनाय जायो दाना बिथांमोननो मोननैसो ओरैबायदि पावार होनाय जादों माने बे पावारखौ बिसोरो गावनि इस्सा मथे बाहायनो हायो आरो बेखौनो बुङो संबिजिरनि रावाव डिसक्रिशनारि पावार्स बिथांमोननो डिसक्रिशनारि पावार्स होनाय जादों प्राइम मिनिस्टारानो जा थारमाने बे स्टेट रायजो सरकारनि स्ट्राक्चार दाथाय आरो मिरु सरकारनि स्ट्राक्चारा समान जेरैबायदि स्टेटआव एबा रायजोआव सासे गभर्नर थायो आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव सासे लिडार थायो प्रेसिडेन्टजों गभर्नरजों समान पावार थादलायो बेलेग पावारा स्टेटनि बेलायाव गभर्नरा माने गोजौसिन बिबानाव थानाय गोजौसिन रेंकआव थानाय सासे दैदेनगिरि आरो सेन्टाराव एबा मिरु सरकाराव प्रेसिडेन्टआ बयनिबो सायाव थानाय सासे दैदेनगिरि बिनि उनाव स्टेटआव चिफ मिनिस्टार थायो आरो सेन्टाराव प्राइम मिनिस्टार थायो बिनि उनाव बिथिंगाले काउन्सिल अफ मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार थाज्लायो माने स्ट्राक्चार दाथाया सरकारनि दाथाया रायजो सरकार आरो मिरु सरकारनिजों समान दाना गभर्नर आरो प्रेसिडेन्टनो स्टेटनि बेलायाव गभर्नरनो आरो सेन्टार एबा मिरु सरकारनि बेलायाव प्रेसिडेन्टनो ओरैबायदि राजानि बायदि पावार्स एन्ड फांसन्स होनाय जादों बिसोर थारमाने गावनि गोसो बायदि खायसे बिथिङाव मोनफा ग्राउन्डआव मोनफा आयदानि सायाव गाव हारसिंनो डिसिसन लानो हायो नाथाय प्राइम मिनिस्टार आरो चिफ मिनिस्टारा मोनसेबो खामानिखौ बियो गावनि इस्सा मथे काउन्सिल अफ मिनिस्टार्सनि बा केबिनेट मिनिस्टारनि एडभाइस बा सावरायालासिनो बियो जेबो डिसिसनखौनो लानो हाया
चिफ मिनिस्टाराबो जेबो डिसिसन लानो हाया काउन्सिल अफ मिनिस्टार्स एबा केबिनेट मिनिस्टारनि केबिनेट मिनिस्टारनि गेजेराव रायज्लायालासिनो आरो प्राइम मिनिस्टाराबो हारसिंनो जेबो डिसिसन लानो हाया बियो बे काउन्सिल अफ मिनिस्टार आरो केबिनेट मिनिस्टारनि डिसिसन लायालासिनो बियो हारसिंनो जेबो डिसिसन लानो हाया चिफ मिनिस्टाराबो हाया प्राइम मिनिस्टाराबो हाया नाथाय गभर्नर स्टेटनि आरो सेन्टारनि प्रेसिडेन्ट बिथांमोननो जोंनि भारतनि संबिजिरा मोननैसो ग्राउन्डआव मोननैसो आयदानि सायाव ओरैबायदि पावार होनाय जादों माने बिसोरो राजानि समान बिसोरखौ बै मोननैसो पावारफोरनि बेलायाव राजाखौनो बुंनो हायो आरो गभर्नर आरो प्रेसिडेन्टखौ बिथांमोना गोसोबा संबिजिरनि दहाय लानानै किन्तु रावनिबो दहाय लाया बिसोरो केबिनेट मिनिस्टारनिबो लाया चिफ मिनिस्टारनिबो लाया बिसोरो प्राइम मिनिस्टारनिबो दहाय लायालासिनो काउन्सिल अफ मिनिस्टार आरो केबिनेट मिनिस्टारनि मोनबो हेफाजाब लायालासिनो नाथाय संबिजिरनि दहाय एबा हेफाजाब लानानै गावनि हारसिङैनो बियो डिसिसन लानो हायो रावनिबो सोङाब्लासिनो नाथाय संबिजिरनि हेल्प लानानै ओरैबायदि पावार दं बिसोरनियाव आरो बे पावारखौ बिखौ संबिजिरानो होदों जों रावबो रायजा होआखै बिनो संबिजिरा होदों बियो दा थिग दिनैबो बिटिसिनि बेलायाव बे गभर्नरा राजानि पावारखौ बाहायदों थारमाने संबिजिरा होनाय बे राजानि पावारखौ माने इंराजियाव बुङोबा कन्स्टिटिउसन संबिजिरनि रावाव बुङोबाथाय बेखौ बुङो डिसक्रिशनारि पावार बे डिसक्रिशनारि पावारखौ बिटिसिनि बेलायाव गभर्नरा बाहायबाय रावबो बिखौ दा इउ एडभाइस होनो हाया दा रुलिंआव थाबाय थानाय सरकाराबो बिखौ एडभाइस होनो हाया बा सोरबा बाहेरनि माबा अर्गेनाइजेसन माबा माबि अर्गेनाइजेसनफ्राबो बिखौ एडभाइस होनो हाया नोङो बिखौ सालायना होन्नाबो बुंनो हाया नोङो बिखौ सालाय होन्नानैबो बुंनो हाया मानोना बियो राजानि बायदि पावार दङ आरो बै राजानि बायदि पावारखौ बिनो संबिजिरा होदों आरो बे बै संबिजिरनि दहाय लानानै दिनै बिटिसिखौ बियो सालायनो नागिरदों क्लियार बे बुस्थुआ दानिया नाय दाना बै सिक्स सिडिउलनि प्रभिजन सिक्स सिडिउलनि संबिजिरनि भारत संबिजिरनि दहाय लानानै बै सिक्स सिडिउलनि सुबिदाफोरखौ लिरनाय जादों प्रभिजनफोरखौ लिरनाय जादों प्रभिजन्स अफ सिक्स सिडिउल दाना बै जिथु प्रभिजन सिक्स सिडिउलनि प्रभिजन बे सिक्स सिडिउलनि प्रभिजननि सिरियाल नाम्बार 16 नोंथांमोना अर्डारफोराव नुदों साब पेराग्राफ 2 अफ पेराग्राफ 16 होननाय मोनदों बुजिनो गोब्राब जायो मा साब पेराग्राफ 2 अफ पेराग्राफ 16 लै अरे एक्चुअली गोरलै आरो सिम्पल राव बुंनोबाथाय बेयो सिरियाल नाम्बार सिक्स सिडिउलनि थाखाय प्रभिजन बानायदों माने सुबिदाफोर बानायदों बे सुबिदा बानायनायाव सुबिदा नाम्बार 1 माबा माबि लिरबाय सुबिदा नाम्बार 2 माबा माबि लिरबाय सुबिदा नाम्बार 3 सुबिदा नाम्बार 3 नि सिङाव 1 नम्बर पइन्ट 2 नम्बर पइन्ट 3 नम्बर पइन्ट बेबायदिनो लिरै सिरियाल नाम्बार 16 माने पेराग्राफ 16 जाहैगोन बियो सिरियाल नाम्बार 16 नि 1 नाम्बारखौ लिरबाय उमुक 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 तामुक सिरियाल नाम्बार 16 निनो 2 नाम्बार पइन्ट उमुक उमुक दाना बै सिरियाल नाम्बार 16 नि 2 नाम्बाराव लिरनाय दं मा होनना लिरनाय दं मिथिबायना होनोब्ला आरो बै सिरियाल नाम्बार 16 नि 2 नाम्बार पइन्टनि हेफाजाबजोंनो गभर्नरा दिनै बिटिसिनि सासनखौ गावनि आखायाव लांबाय माबायदि लांनो हाखो बै सिरियाल नाम्बार 16 नि 2 नाम्बार पइन्टआव लिरनाय दं माने पेराग्राफ 16 नि सिङाव थानाय साब पेराग्राफ 2 बेयाव लिरनाय दं गभर्नरा जुदि सानोबा मायबा मोनसे रायजो एबा मायबा मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिल एबा मायबा मोनसे रिजनेल काउन्सिल एबा मायबा मोनसे अट'नमास काउन्सिलनि जुदि खामानिखौ मायबा मोनसे गिदिर एंगार हायै जाहोननि थाखाय सरकारखौ सालायलांबाय थानायनि जुदि सुबिदा गैलाब्ला बिखौ बिनि फांसनफोरखौ बे डिस्ट्रिक्ट काउन्सिल एबा अट'नमास काउन्सिल एबा रिजनेल काउन्सिलनि पावार्स एन्ड फांसनफोरखौ गभर्नर मे बाय पाब्लिक नटिफिकेशन assume to himself all or any of the powers and functions vested in तारमाने बे पाब्लिक नटिफिकेशननि गेजेरजों
बे खामानिखौ जुदि डिस्ट्रिक्ट काउन्सिला सालायलांनो हानाय पर्याय गैलाब्ला माने मानो सालायलांनो हाया जायो हादरा बिराद गिदिर जुद्ध जाबाय जुद्ध जानानै माने सरकारा सालायनो हानाय थासारि गैला दे थाबाय थानाय सरकारा थेर बेथेर जाजोब्बाय अब्लाबो गभर्नरा बे खामानिखौ लागोन दा जे दिनैनि पर्याया मा बिराद गिदिर बेराम जाबाय कर'ना भाइरास मुलुगनांनो गोसारजोब्बाय दाना दिनै सरकारनि खामानिखौ सालायलांनो हालिया दिनै गभर्नरा लाबाय गाबोन बिराद गिदिर रांखान्थियारि प्रब्लेम नुजाबाय हादोराव बा रायजोआव बा जोंनि डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव बिराद गिदिर रांखान्थियारि जेंना अब्लाबो माने डिस्ट्रिक्ट काउन्सिला बिखौ सालायलांनो हालिया अब्लाबो बिखौ गभर्नरा लागोन दा बेबायदि जेखि जाया बिराद गिदिर समस्या फैयोब्लाथाय गभर्नरा गावनि गोसो बायदियै पाब्लिक नटिफिकेशननि गेजेरजों माने बै डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि खायसे गोहो एबा गासैबो गोहोखौ बियो गाव लांनो हायो आरो गावा गोसो जानाय बायदि सोरबा सासे मानसिनो एबा सोरबा सासे ग्रुपनो एबा टीमनो बिनि खामानिखौ बियो हेगारनानै होनो हायो नोंसोर मावदो होननानै गावनि गोसो बायदि नमिनेट खालामनानै होनो हायो पार्सन जे नोङो बिटिसिखौ सालायदो होननानै नाथाय इलेक्टेड बडिखौ नङा बियो गावनि गोसो बायदि सोरबा सासे अफिसारखौ बा ग्रुप अफ अफिसारखौ बियो बै गासै डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि खामानिखौ होनो हायो दा दिनै बि होबाय दिनै डिस्ट्रिक्ट काउन्सिलखौ दानिया नाथाय मोनसे बाथ्रा बे 6 सिडिउलनि प्रभिजननिनो पेरेग्राफ 20BA पेरेग्राफ 20BA आव मोनसे बाथ्रा लिरबावनाय दोङो जे बै माबा सिरियाल नाम्बार 16नि नाम्बार 2 पइन्टआव मा लिरदोंमोन गभर्नरा खामानिखौ गाव लांनो हायो होनना लिरनाय दंमोन नाथाय बेनि सोमोन्दैनो आरो 20BA आव मोनसे बाथ्रा लिरनाय दंबावो जेब्ला गभर्नरा बे डिस्ट्रिक्ट काउन्सिल बा अट'नमास काउन्सिलनि खामानिखौ गावनि आखायाव लांगोन अब्ला किन्तु बियो बे एक्जिस्टिं बडि बा एक्जिस्टिं बडि डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि एक्जिस्टिं बडि बा रिजनेल अट'नमास काउन्सिलनि एक्जिस्टिं बडि बा रिजनेल काउन्सिल जायखिजाया रिजनेल काउन्सिलनि एक्जिस्टिं बडिजों बियो बे जाथायनि बे खामानिखौ गावनि आखायाव लांनायनि जाथायनि सायाव आयदानि सायाव बियो रायज्लायनांगौ आरो रायज्लायनानैसो बियो बै सासनखौ बिनि आखायाव लांनांगौ नाथाय बै जोंथ' दा इन्टारनेल बाथ्राखौ मिथिलिया दा रुलिं पार्टिजों गभर्नर रायज्लायदोंना रायज्लायाखै निस्सय रायज्लायदों बियो रायज्लायखानांगोन रायज्लायदोंबो जानो हानाय आरो जोंथ' दा चिफबो नंलिया एमसिएलबो नंलिया इएमबो नंलिया बा गोजौ गोजौबो थानाय डिपुटि चिफबो नंलिया जों बेखौ मिथिलिया हिसाब मथे बे गभर्नरा बे एक्जिस्टिं काउन्सिलजों रायज्लायनांगौ 20BA आव लिरदों बे रायज्लायनानै बे खामानिखौ बियो गावनि आखायाव लांनांगौ आखायाव लांनाया लांखागोन बियो किन्तु रायज्लायनानै बियो लांनांगौ बेजों रायज्लायनायनि गेजेरजों आरो बे बाथ्राखौ बै 6 सिडिउलनि प्रभिजननि जिथु लिस्ट बे लिस्टआव लिरनाय दं थारमाने दा बेखिनि बाथ्रायानो आसल बाथ्रा दाना बेयावनो जोङो मोनसे बाथ्राखौ रायज्लायनानै सामाप खालामनो हायो रायज्लायनायखौ दिनै BTC नि एक्जिस्टिं बडिजों 20BA खौ रायज्लायाखै मिथिया मानोना जोङो बै एक्जिस्टिं बडि लिडार्सफोरखौ एसे आपत्ति माने आफसुस देखायनाय नुदों जे जोंनि पावारखौ लांनाङामोन बियो माने संबिजिरनि दहाय मथे जों बेखौ मोनोमोन होनना बुंनाय बाथ्राया हयथ' बिसोर आफसुस देखायनाय बाथ्राया बिसोरजों हयथ' आल'सना खालामाखै सावरायजालायाखैना रायलायाखै खोमा आरो जुदि सावरायज्लायदोंबाथ' जेबो बुंनांगौ गैया आरो जुदि सावरायाखैब्ला किन्तु बिखौ मोनसे कारनाव सावरायाखै बे जाबाय MCC होननाय खोनादोंना नोंथांमोना गोरलै रावजों बुङोबाथाय मडेल कड अफ कन्डाक्ट फुल फर्मा आरो बैखौनो MCCनिखौ गोरलै रावजों बुङोब्ला MCCनि ओंथिया जाबाय बेयो माने स्टेट इलेक्शन कमिशनार माने रायजोनि बिसायख'थि आय'गा जेब्लानो रायजोआव इलेक्शन जागोन अब्लानो इलेक्शननि थाखाय मोननैसो टेम्परारि नेमखान्थि दायो आरो बै इलेक्शननि थाखाय बानायनाय टेम्परारि नेमखान्थिखौनो मडेल कड अफ कन्डाक्ट होनना बुङो दा बै मडेल कड अफ कन्डाक्टआ जोंनि BTC आव जिहेतु इलेक्शन जानो गोनांमोन बै इलेक्शननि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट बानायदोंमोन आरो बै मडेल कड अफ कन्डाक्टखौ दिनैसिम बोखांनानै लायाखै आरो बिनि थाखायनो हयथ' जुदि एक्जिस्टिं गभर्नमेन्टजों रायज्लायाखैबा गभर्नरा बै MCC एबा बै मडेल कड अफ कन्डाक्ट एबा बै इलेक्शननि थाखाय नेमखान्थि बानायनायखौ
बोखांना लाफिनैनि थाखायनो बिसोरजों रायज्लायाखै बेखिनियानो फ्रेन्ड्स स' भेरि सिम्पल नोंथांमोना बुजि मोननो जानांगौ आं जेसेबां हायो एसेबां गामियारि रावजों माने संबिजिरारि सोदोबफोरखौ बाहायालासिनो बुजायनो नाजादों स' हादोंबो जानो हानाय नोंथांमोना बुजिदोंबाथाय कमेन्ट शेयार आंनो बुजायना होनो माबा थालांनोबो हानाय मानो सुंद' समनि गेजेराव आं बुंदों नालाय गोलाव सम बुंनो गोनां थायो बिनि गेजेराव माबा मोनसे गोरोन्थि जालांबायबा माबा मोनसे बुंनो थालांबायबा बिनि थाखाय आं खुलुमनानै निमाहा बिदों गोरों गोराफोरनियाव आरो नाथाय बे सुंद' समनि गेजेरावनो आङो नोंथांमोनखौ जुदि बुजायनो हादों नोंथांमोना बुजि मोनदों होनना सानदोंबा भिडिअखौ लाइक आरो शेयार कमेन्ट होनो दाबाव थ' फ्रेन्ड्स बेखिनियानो इउनि भिडिअ लोगो मोनफिनगोन सि इउ नेक्स्ट बाय बाय